dong ye Pogobaan. Nih malap dang. Mesyuri no kayak macam Makanya ya mama malah ini motor kaso nalang. Ang lubun ni mencipta terkendali. Lain aja di zora zanan dong ba maba mece. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो गांगाथफाजों आंजों नांलायबाबो मोजाङैनो दं ओमफ्राय ना दिनै जोङो माइ लायनो थांनो नागिरदो ओमफ्राय थेलाखौबो लामायाव दोनखाबाय आरो ना गांगाथफाया हाखांबाय बाबाया माने जोङो एबार बोसोराव माइखौनो हानो मोनासै ओमफ्राय बाबायासो हाजोब्बाय आरो ना जोङो ओमफ्राय दा लायनो थांनो नागिरदो गांगाथफाजों आंजों बाबाया मेंजोब्बायनो ओमफ्राय एसे दंबावो नामा गैला रोगानांगौल' दा रोगानानैसोल' दोननांगोन ओमफ्राय मारा नाग्रा फैबाथाय नानांगोन नंगौ नामा मा एसे बयासादो इयो थौ होमबा दा जोङो थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना जोंजों लोगोसे थुफाबाय थादो र' आं दानि पान पिप्लि खनदोंमोनलै इसा बिदोंमोन लांफानि बेनिफ्राय आंहा अबस्थाया गुंग्राय गं गं जागासिनो ओइ थेलाया नार बोजामा थं थं थाबायलांबाय दं ए थेलाखौ नारना लांनाया मा नुवाखै आं माला मा मादो आया हेबदैनो गगा मोननानै बिराद मेंनाय मानाय फुजा नायबाय हराव एथायाव फैदो लोगोफोर फुजा नायनानै मेंदो बिरादनो उन्दुनो ओंखारदो लोगोफोर बेसेबा गरम ओमफ्राय ना टपि गाननानै लाखाबाय ओमफ्राय इथिंजाय थाराय दानफायगासिनो गांगाथफाया बिलाइखौ गारनानै लादो ओमफ्राय इथिं बजाफोरखौ ओरैहाय खाना लानोसै ओमफ्राय लांहोलांनोसै आरो नायलांबाय थादो नोंथांमोना थेलाबो ए मासे लेजिलै बे दुनाफोर जाबनासो दोनफैबावलायगोन नामा मानो नोङो इनिबो खाथिनिफ्राय लांखानो हागोन ना दा तुफान गरम लोगोफोर बावै सान्दुंआ जोंख्लाबजोबदो गगा मोननायदो बिराद खस्थ' मोनदो दे मेंलायदो दे नोंनो रोगाबाय था ओमफ्राय आं दा खाबाय थासिगोन नामा हो अ जागोन दे आयौ गिलु बालु सान्दुं लोगोफोर हायालै बेथो हाया मैया टुरिंसो नायलांबाय मोनसोम बर'नि फांसन नायनानै दुता जाखादो ओमफ्राय ना दिनै इफोरबायदि मावनांगौ दायो कारजि जानांगोन कारजि नारें गांगाथफानो इयालासे लाबना होफैदो आरो बुथुमनानै ओमफ्राय दायो माखाखौ लाबनांगौ इसोर दाथ' आं मोसानांसिगोन जबानखौ होबाय नालाय दिखां ओइ थेला दोननांगोन नै गेजेरनि माइखौ हायाखै माने बेलेगा नै हागोन हायाखै हो मायो ओमफ्राय मेंजोब्बाय नामा दे थेलाखौ हमदो दे गिदिंना लांग्रोनोसै नायनि मोखां खनसे बोरै मोनदो नोंदो हाबा जानानै नाया खनसे मोनो नोंदो हाबा जानानै मोनब्रै मान लाबदो नोंसं मोनसेल' लाबदो नों बायदिया लोगोफोर नै आसला बयद' गरम दिनै तुफान मायो जोबबाय बया गरम लोगोफोर बावै दे हमदो दे थेला दे अ दे दा लाबनोसै बो
आं हानाय नङा इसोर आं हाया एसे खस्थ' भगबान इसोर बेसेबा माबा बोरैबा खस्थ' मोनदों आं एबार मेगन मोदै जाखाना थानायदों हाया आङो इनावमेन्टखौनो लाबोग्रोबाय माने खोरिजोबगोन ना माबा मुस्रिबो लांनो बावगारदो इदो दा बेसे लाबोयो लाबोथोसै हाया इसोर ओंखाम ओंख्रि संना थागोन आं लोगोफोर बेसेबा गरम फोथाराव ओमफ्रायना आङो न'आव फैनानै ओंखाम ओंख्रि संबाय ओमफ्रायना गांगा थफाया सेल उन्दुना दंगासिनो आरोना औ सेल उन्दुवाखै मबाइल नायनानै दं ये भगबान नै मा लाबोदां खारनो ना बारनो जालायदों बेसेबा बाबाबो माने जानो लुबैनानैनो मावथारबाय आरो आलुखौ आथुर कुकाराव रुनानै ओमफ्रायना फुसखाखौ फारसेथिं एवखाबाय आं गेसावनो नालाय होबाय आङो आरो दिनै बेसेबा खिलोंबायलों नै रोसिया जाहैनोसै बाबानो ओंखाम खोबना दोनखाबाय माबोरै घटनाया माथो गस्लाया आलायसिले लाजिदो नामा जिजौ उनाव फैलायदों मा जागोन मा जाया मोनगासिनो गरमजों तुफान गरम मोनदों ओंखारथारायगासिनो मोनदों ना मोनखादो बेखौ बुंनो हाया इदिनो ओंखारथाराबा इयो माबा लोंनायफोरानो इदिनो जायो फोथाराव थांनानै गरम बया हिट जाखादों खिन्थु मानो ओरै गोसोखांनाय नोंलाय गोसोखाङा जायोलै मानो माने आङो थेला नारनाय अयभास गैयाना दिनैसो फार्स्ट टाइम थांबायना बै थांनाय बोसोराव नारबाय माने बोसोराव खनसेल'सो ओंखार नालाय गायनाय आरो ससे लामनानै जि हांथो होनो मोनदोलै इसर माने मोननाय नङामोन खोमा गरमा बोरैबा थियाया बोरैबाथार खें मोनना होदो ओमफ्राय जानाय नङा थालांगा दासला खनसेयावनो ओमफ्रायना ओंखाम ओंख्रिबोसो संनांगोन गांबो बहा संनो आंथ' डाबल खामानि जाहैगोन इथ' दांग्रिखिनिखौ दिखांनानै मालाय बोखांना दोनफैनो दुब्ला उन्दुना थाफैगोन ओमफ्राय आंनाथ' खामानिया डाबल जागोन फोथाराव थानाया जानाय नङा दे होननानै फैखादो लोगोफोर बिराद गेदेर घटना पानिपुरि जाफुबाय थानायावनो भिडिअ खालामफुबाय थानायावनो बिराद माने तुफान बारफैनानै बायदि फैना होदो लोगोफोर थरायनायनिफ्रायनो पइन्ट रागानि नुवा खोनाया माबा मालायनि मथरखौ हास'ना लाङो लाइन तार खालामना थांबाय लोगोफोर लाइन तार बेनिफ्राय नैयाव मटर थानायखौ लाना थांबाय नैखौ बख'जोबना लाना थांबाय ओमफ्राय मिटार बक्स लाना थांदो दा लोगोफोर इनभाइटारखौदो फ्रिजखौ लांनो नागिरनानै बया रागा थरनायानो मानोथो आंनि बिमा बिफा हरनाय बुस्थुखौ लांनो नागिरदों अरथाबागौमोन आङो लांनो दिखांनायमोन अरखाबायमोन आङो पुलिसखौ मा मोनदिलै आंखौलाय बिराद गेदेर माने बार माबा फैदो आरो माने दंफां लाइफां सेफायजोबलांनाय रखम जाना होदो घटनाया दसे माने सेस्लाया बुंजोबना होदो लाजिया मालायनि न' हाबनो बुमा दंखाय इयाव न' सिङाव हाबनानै माने चेक खालामलायदो आरो मालायनि मा दं मा गैया मालायनि लाइननि बुस्थुखौ मा नायनो गोनां गैयालाय सोरबा खोथानाय न' पाक्का थाबानो धोनि जायो माहानि न'आव हाबा नामा इसोर हानि न'आव मटर थाया नामा बांला सांला जिसिपि लायना हुखांजोबदों पानिपुरि जानोसै फैदों पानिपुरियाबो लोगोफोर ओरैनो दंगासिनो नै फेनखौबो खुलिनो होननानै सुजि फैदों खिन्थु इथुलथ' हायासै जायख्लाब लगाय जायाना दायाव पानिपुरिखौ नै साइडआवसो दोनलायनो गोनां जादों मिथिगोना साला तापावै माने फिसा बुस्थु खामानि मावना दोनदोंमोन आङो फिसा बुस्थु खामानि मावना दोनदों आं लोगोफोरनो मोनसे बाथ्रा खोन्थानि लाइना जुदि जरा जानानै दंबा माबा मोनसे बया खामानि मावनो जोंहाथ' बया खामानि मावाखै लाइना एसे मा होनो जरा जानायखौ
अ जरा जाना दंमोन लायनो ओमफ्राय बेखौनो तारखौबो मिटारखौबो हास'बाय किबा इटा लय जाबा लागबो होननानै पुलिसखौनो दिखांनो नागिरबायमोन लाइनमेना आरो माबा पिलपिलि दं होननानै लगायना होदों इसानि न'खौबो मालायनो पिलपिलियानो गैया इसानाव ओमफ्राय बेखौ लाइनमेनखौ फैदोल' जायबा बिल लांग्रा इयो माने नोंखौबो नोंगोन होननानै लगायना होदो जाहैबाय बेलेगनाव माने न' गेदेर गेदेर नुनानै लाइन बिलाव जुदि मिलायाखैबाथाय समान जानांगौब्रा समान जानांगौ दा इसोरो फैदो मोजांनि बाथ्रा चेकिं खालामफैदो मा न'आव पाक्काल' हाबनायलाय जों गामियाव न'आव पाक्का मोनथाम दंनियावल' हाबदों मिथिला माने न' गेदेर गेदेरखौ नायनानै माने बिला खम फैदोबाथाय माने 200 थाखा फैदो जेनेबा 1000 थाखा फैनांगौ 200 थाखा फैदो होननायाव फैदो होननाय हिसाबै ओरैहाय माने चेक खालामदो इसोर माने गोबां फैनांगौमोन जायनाव खम फैदो इनाव चेक खालामदो ओरैहाय माने लाइन बिलदो न'दो मिलायाखै होननानै माने इसोरो गाबा मोनबा नोङो मिटारदो इनभार्टारदो लांजाबाय पागल जादो आंखौ मोखौ सानदो उथायल' होनबायानोमोन उथायल' आं आखाइ गैया नालगे होननानै गाबखादोंमोन आखाइ गैया आंहा होनांखागोन नङा उथायल' बाहायना नैफोराव नै खुलिजोबना गालांदो आरो माने लांनो हायोमोन ना साला आं इखौ लांजानो लुगैबाय इखौ मानो नोङो इयाव सोंफैयासै तरायनाय गोसलांजानो लुगैदों नामा नोरै नांगौमोन नोङो एक'खौ थानाय मर खरत खुमबा नालागे बुस्थु लायदों होननानै नोङो इ बुस्थुखौ आं लांजानो लुगैदोंमोन मालाय डाइरेक्ट हाबखायबा नांलाय बिदि दामान नांलायखायो बसाबो माने माबादो हेब्बायानो लाइनखौ नोंसोरो चेक खालामफैदो ओमफ्राय मानो लाइनखौ जों नांगौमोन होननानै हेब्बायानो इबो लाइन किनजिबा लागबो आहि थाक बे लागबो आं लाङो पुलिसखौ बाबथारना हरनाय आंबो ओइथ' इउटुबार नाखि होनबावलायो सोबानाय गेदेर घटनाया मा जादों लोगोफोर गामियाव दावरावआनो जाखाबाय दं जों आरो पुलिस फैदो ना मादो एख' पात्तायानो गैया पानिपुरि जानाय नोंथांमोनखौ रायलायनानै नोंथांमोनजों रायलायनानै इन्टारेस्टआव दंगासिनो इ मस्थ' न' भितराव हाबना थानानै गामिनि दावराव खोनायो न'खरफ्रोमबो हाबरा न'खरफ्रोमबो हाब गेदेर बिनि बिखुमनि न'नि बै सानाव हाबदो ओइ सानाव हाबदो जोंहानाव जोंहानाव हाबदो ओमफ्राय इसान निसान न' गेदेराव हाबदो नैयाव नै इसान न' गेदेराव हाबदो ओमफ्राय नै इ न' गेदेराव हाबदो इनि खाथियाव नै सैमा दंला होनना सोंहरखागोन आंखौ मस्ला हागोन नामा बर' जानानै इ एसेबाबोथ' इंगित होनो हायो तारखौ जेनला मेनला माबा मोनसे खालामदोबाथाय नोंसोरो फुंनि 7 बाजियाव फैदो लोगोफोर लाइन बिल लांनो दिनै मोनजादोब्रा भेटि मोनजानायखायनोथ' इफोरबायदि मावफै फुंनि 7 बाजियाव फैनानै लाइन बिल लांफैदो दिनै उलुबारिनि सेथिनाव हरबाबो दाय गैया बाला बर' जानानै एसेबो माबा गैया नामा इया लोगोफोर ओइयाव खालामलांगोन इखौ बुजिया नामा गोजौआव गाखोलायदो ओमफ्राय खासे ओजा कारेन्ट खुन्थायाव गाखोबायानो ओइ खुन्थायाव गाखोबायानो बोख्लायबायानो ओमफ्राय मिटार सिटार लाजोबना थांबायानो तरायनानै नायगोन होननानै दुखु जागासिनो इनिफ्राय उनाव बसा बेयाव दसेनो लाइन अफिसारदो हेब्बायानो गासै आंबो मनस'वासै नङाबा आंबोथ' सुइसिदों होननानै इनिफ्राय माला माला इसोरो इसुंनि पाइपखौ नुहुरनानै मटरखौ बख'यखो आं फरानो गैया बख'खांनानै एखन ओइ मोनसेखौ आं लगायना फैगोन इयाव दंखलनिखौ ताला मारियोबा ओमफ्राय सलार लाबो सलार